So सोरबा EM मोनगोन माबा मोनगोन UPPL नि BJP नि MCL UPPL हानजाया दिनै NDA निफ्राय बोखार जायोब्लासो हिसाबै BPF आ थोंजोङै BJP आव थांगोन बा BJP खौ लागोन बिदि नङा मय कालप्रिटआ सोर बेखौ जों बयबो मिथिनो लुगैयो बे जायखि जाया जियानो हक जियानो मानसि जों बयबो बेबायदि कालप्रिटखौ लुबैयो आरो बेखौ कठोरनिफ्राय कठोर माने शास्ति होनांगौ होननानै जोंबो दाबि दैखाङो बिथांमोना बे सेस्टाखौ दिनै गावसोरो आलो गोजोन जानो हासेयावबो दिनै मानि थाखाय सान्दुं अखा नेवसिगारनानै दिनै जोंनि थाखाय मावनांगौ बाध्य जादों मोननै खौरांनि सायाव आं दिनै नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय नैबे मोनाबिलि समावहाय अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब सार आरो एबसु बे मोनसे टपिक आरो गोबाङानो आंखौहाय फननि गेजेरजों सोंहरगासिनो दङ सोरबा इउटिउबारफोरा फोसावदों सोरखौबा EM होनायनि खोथा बाथ्रा बिथांमोना बुंगासिनो दं बा बानसावगासिनो दङ आरो NDA माने मा BPF आ एब्सोल्युट मेजरिटि मोनबाय जिहेतु मानो NDA खौ नांबावगौ होननानै गोबाङानो सोंथि खालामदों गोनो गोथो जायालाबासिनो नैबे सेकेन्ड पइन्टखौहाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय फार्स्ट बेनि बागै एसे बुंनो होननानै सानदों जोंहा काउन्सिलाव दिनै सरकारा जाबाय नंगौ एब्सोल्युट मेजरिटि जों मोनबाय जिमाननाखि बिथिङाव मावनो गोनां खामानि बेखौ BPF हानजायानो हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिथांनि चिफनि आन्दारावनो गासिबो खामानिफोरा दिनै मावगोन बा मावजागोन आरो BPF निनो सोद्रोमाफोरा बेवहाय थानानै खामानिखौ मावगोन EM फोराबो BPF नानो मोनगोन गासैबो बे स्पष्ट खोथा नो डाउट पलिटिक्सआवहाय जों अनलि BPF खौ लानानै राजखान्थि खालामोब्ला बे जोंनि फिउचारनि थाखाय जोबोद मोनसे गिदिर सिन्थानि बिषय जागोन जिहेतु दिनै सोरबा रियेलाइज खालामनानै बा सानफिननानै नायदों जे दिनै जोङो BPF जों थांफायैया जोंनि मोनसे गिदिर गोरोन्थि जाबाय होननानै जुदि बिथांमोना बुजिलायनानै BPF दोलोआवहाय फैनो नागिरदोंब्ला जों बेखौ मस्ट वेलकाम खालामनांगोन बेनो पलिटिक्सनि मोनसे फार्स्ट आगान होननानै जों बुंनांगोन जिहेतु जों बयखौबो मिटिंनि समावहाय केम्पेइननि समाव जों बेखौनो फोसावो जाहाथे जोङो नट अनलि BPF बाट गुबुन गुबुन दोलोनि वर्कार्सफोरखौ सापर्टार्सफोरखौ जोंनि फारसे एट्राक्ट खालामनो हायो आरो बे लेखायैनो जों खामानिखौबो मावलांनांगोन स' आंनि भिउवार्सफोर आरो जायफोरा आंनो फन हरदोंमोन जायफोरा टेक्स्ट खालामहरदोंमोन जेबो गोनो गोथोनि बाथ्रा गैया EM मासिखौ गासैबो BPF हानजानिफ्रायनो होनाय जागोन नमिनेटेड MCLA फोराबो थिग बे एखे लेखायैनो BPF दोलोखौ समर्थन होनाय सापर्टारफोरानो मोननो थांगासिनो दङ बाखि थाहैबाय NDA जिहेतु अलायन्सनि बाथ्रा बुंदों नो डाउट एब्सोल्युट मेजरिटि जिहेतु मोनदों बेखौ हाग्रामा महिलारि सार बिथाङा बावैसो सम सिगां मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों स्पष्टयै बुंखाबाय जे जोङो इन फिउचार स्टेटनि फारसे जोङो नाहरोब्ला सेन्ट्रेलनि फारसे जों नाहरोब्ला जिहेतु जों दिनै गभर्नमेन्टआ जि दङ बेजोंहाय मावनांगौबो रोखा नाथाय बे नङा जे जों दिनै जों सोरबा MCLA फोरखौहाय दिनै बोजबनानै लोगो लोगोनो बिथांमोननो EM होगोन माबा माबि होगोन बिदि नङा नाथाय ओभारअल डेभेलपमेन्टनि थाखाय सेन्ट्रेलाव जिहेतु मोननै एलायन्स मोनसे ग्रुप दङ मोनसे अपोजिशननि रल प्ले खालामो आरो मोनसेया गभर्नमेन्टनि रल प्ले खालामगासिनो दङ एट प्रेजेन्ट NDA नेशनेल डेमोक्रेटिक एलायन्स विभिन्न पार्टी दल संगठन लोगो नांनानै बे मोनसे NDA मोनसे एलायन्स ग्रुप जानानै दङ आरो बेलाफारसेथिं UPA लेड कंग्रेस माने कंग्रेस गभर्नमेन्ट कंग्रेस पार्टीया जिहेतु मेजरिटि स' बे हिसाबै UPA नि आन्दारावबो गोबां दल संगठनफोरा दङ दा UPA आ दिनैनि समावहाय अपोजिशननि रलखौ लागासिनो दङ आरो NDA आ एट प्रेजेन्ट गभर्नमेन्टआव दङ दा बे हिसाबै जों सोरजों थानाया जोंहा मुलाम्फा जागोन बा जोङो जितु डेभेलपमेन्टनि थाखाय जोङो रायजो राजाफोरनि स्वार्थ खोथा होदों जिहेतु गभर्नमेन्टआ BPF दोलो हिसाबै BPF दोलोआ जितु रायजो राजाफोरनो माखासे मावनांगौ खामानिफोरखौहाय रादाय होबोदों इस्तिहाराव जाखिनि खोथा लिरबोनाय दङ बेफोरखौ मावफुंजोबनांगौब्ला जोङो निश्चय गभर्नमेन्टजोंहाय जोङो थाफानांगोन मरेल सापर्ट मोनसे जोङो होथारनांगोन बे हिसाबै दिनै BTC आव जौगानायनि खामानिखौ स्पिडि मोनसे
स्ट्रेटेजिजों जों खारहोनांगौब्ला जोङो एनडिए जों थानांगौ बाध्य जागोन। जुदि माखासे खोथाखौ स्पष्ट बुंखादों हाग्रामा महिलारी साला सार बिथाङा बुंदों जे जोंनि इस्टिआरआव जाखिनि जोङो होबोनाय रादायफोर दङ बेफोरखौ जुदि मावफुंनो थाखाय राजि दङब्लासो जोङो एनडिए जों मदद होगोन बा इउपिपिएल हानजाया दिनै एनडिए निफ्राय बोखार जायोब्लासो बिपिएफआ समर्थन होगोन बे खोथाखौ नोंथांमोना स्पष्टयै खोनासंना ला। एनडिए आव थागोन माखासे इस्टिआरनि जे होनाय रादाय बेफोरखौ स्टेट गभर्नमेंट बा सेंट्रल गभर्नमेंटआव बीजेपी हानजाया बा एनडिए एलायन्सआव जुदि जों थायोब्ला बेखौ मावफुंजोबनो थाखाय खोथा होयोब्ला आरो बेनि अनगाबो इउपिपिएल दोलोआ एनडिए निफ्राय बोखार जायोब्लासो बिपिएफ दोलोआ एनडिए एलायन्सआवहाय मरेल सापर्ट होगोन बेबायदि। किन्तु बे नङा जे जोङो दिनै बिपिएफ हिसाबै बिपिएफआ थोंजोङै बिजेपिआव थांगोन बा बिजेपिखौ लागोन बिदि नङा। मरेल सापर्ट होलायलायगोन जिहेतु स्टेट एसेम्बलि इलेक्शनबो दङ। जोङो जोंनि बिजाथिफोरा जुदि देरहालाङोब्ला जोङो बिथांमोननो स्टेटआवहाय समर्थन होनांगोन। बेबायदिनो जाबोगासिनो दङ। सोरखौबा नङा सोरखौबा जोङो समर्थन होखानांगोन। नाथाय जोंनि काउन्सिलनि बेलायाव काउन्सिला एज इट इज बिपिएफआनो थागोन, बेवहाय खुनु एलायन्स जाया आरो गभर्नमेन्टआ बिपिएफनिनो जागोन। स' बेवहाय रायजो राजा नोंथांमोना जेबो गोनो गोथो जानांगौनि बाथ्रा गैया, बे स्पष्ट खोथा। आरो बेवहाय माखासे टार्म्स एन्ड कन्डिशन्स अलरेडि जानो गोनां जोंहा चिफ बिथाङा बुंलांखाबाय स्पष्टयै जे माखासे इस्टिहारनि मथे बिथांमोना जुदि खामानिखौ मावगोन होननानै खोथा होयोब्ला प्रमिस खालामलाङोब्ला मावनायनि थांखिखौ लाथारोब्लासो आरो इउपिपिएल दोलोखौ एनडिए निफ्राय बोखारोब्लासो बिपिएफ हानजाया एनडिए आवहाय समर्थन होगोन बेबायदि। स' खोथाया जोबोद स्पष्ट। स' सोरबा इएम मोनगोन माबा मोनगोन इउपिपिएल नि बिजेपिनि एमसिएलएफोरखौ लाजोबसिगोन बिदि नङा। बिथांमोना थागोन, जिहेतु बिथांमोना दा सापर्ट खालामाबा उफायानो गैखाया। एबसलिउट मोनसे मेजरिटिबो गैया अपोजिशन हिसाबै, जिहेतु 15था मासि आंनि आन्दाजाव बेखिनिया मिनिमाम क्राइटेरिया बिथांमोना फुलफिल खालामनो हाया। जिहेतु 7 आरो 5 को प्लास खालामोबा बेसेबां सिट जायो? टटेल 12 सिट्सल' जायो। स' बिथांमोना दिनैनि समावहाय दिनैनि थारिखआव अपोजिशन रल हिसाबैबो माने लानो हाया। स' बे जोब्बाय। दाना फैदो सेकेन्ड पइन्टआवहाय दावराव देख्रेब सार आरो अमर सिंह सारमोना मा बुंगासिनो दं, मानि थाखाय दिनै जुजिगासिनो दङ अल बड' सिनियर सिटिजेन फरामनिफ्राय आरो जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय आरो बेलाफारसेथिं जोंनि एबसु। दा जोङो नुबाय थांनाय बिसायख'थियाव एबसुआ मा रल लादोंमोन स्पष्ट। बिथांमोननि रल लानाया थोंजोङै दिनै हारिखौ खौसे खालामनाय नंखाया, बेबो स्पष्ट। दिनै बिथांमोना एबसुखौ मुं फाननानै सानैसो दैदेनगिरिफोरा दिनै पलिटिकेलि लाबा लाबनि थाखाय बेखौनो होननांसिगोन, जितु बिथांमोननि हानजाजोंनो दाजानाय बै पार्टिया, पलिटिकल पार्टिया, अर्गेनाइजेसन बिथांमोननि एबसुनि थ्रुयैनो इउपिपिएल पार्टिया दाजानाय। बिथांमोना माखासे खोथा होदोंमोन हारि रैखाथिनि थाखाय, पलिटिकल मोनथायनि थाखाय, पलिटिकल राइट्सनि थाखाय, जों डिप्राइभ जानाय नेवसि जानाय बेफोरनिफ्राय जोङो बारग'नो थाखाय इउपिपिएल हानजाखौ दादों होनना बुंदोंमोन। नाथाय दिनै जोङो नुबाय जे बे गासिबो नंखाय। दिनै बिथांमोना मिसा खोथा बुंदोंमोन, नंखाय बाथ्रा बुंनानै दिनै जोंनि गेजेराव मोनसे खौसेथि नङा, दिनै जोंनि गेजेराव बोखावनायनिसो मोनसे परिकल्पना खालामदोंमोन बा बेबायदि लामायाव बिथांमोना खारनायखौ जों नुखादों। दिनै जुदि बिथांमोना इलेक्शननि मुहुर्त सम सिगांल'सो खौसेथिनि बाथ्राखौ बुंनानै जोंनि गेजेरावनो मोनसे भुल बुजाबुजि मोनसे थासारिखौ सोमजिहोदोंमोन। दा बे जायासै, बिथांमोना खौसेथिखौ लाबोनो हायासै। थोंजोङै दिनै बबेबा मोनसे हानजाखौ बोजबनानै बिनो बिथांमोननो भट होनांगौ होननानै खावलायनाया बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। आरो बिथांमोन बायदि दैदेनगिरिफोरा दिनै आफादाव थानायानो जोंनि थाखाय मोनसे हारिनि मोनसे खोमसि सम होननानै जों बुंनांगोन। नाथाय बिथांमोना गावसोरनि भुलखौ नुवालाबासिनो गुबुना बिथांमोननि माखासे जाथावि खामानिफोरखौ मावनायाव जुदि खोथाखौ बुंनानै बिथांमोनखौ मेगन बेखेवहोयो, खोमा खोनासंहोयोब्ला बिथांमोननि देहायाव दिनै अर जोंखाङो। लोगो लोगो बिथांमोना दिनै
डिबेट खालामलायनायनि पर्यायाव मोनफैयो। नाथाय बिथांमोना सिगांग्रो दिनै गावसोरनि भुलखौ स्वीकार खालामग्रोनांगौ। नंगौ, दिनै मुसलपुराव पार्कआव सोरबा बड'फानि मुसुखाजोंहाय बेबायदि खालामदों, नाथाय बै कालप्रिटआ सोर बेखौ जों बयबो मिथिनो लुगैयो। बे जायखि जाया जियानो हक जियानो मानसि, जों बयबो बेबायदि कालप्रिटखौ लुबैयो आरो बेखौ कठोरनिफ्राय कठोर माने शास्ति होनांगौ होननानै जोंबो दाबि दैखाङो। नाथाय एबसुआ सिगांग्रो बै सानैसो दैदेनगिरिफोरनि भुलाव जाहाथे भुल मावफालाङा, नैबेखौसो जोंहा दावराव देख्रेब सार अमर सिंह सारमोना खावलायदों। आरो नोंथांमोना जुदि मोनथियाखैबा हयथ' गोबाङानो रायजो नोंथांमोना गोनो गोथो जानो हानाय, दावराव देख्रेब सार अमर सिंह सारमोनजों जों पार्सनेलि जिरायनानै गोथौ गोथौ बाथ्राफोरखौ जोङो रायज्लायनो मोनदों। स' आंनि पार्सनेल एक्सपिरियेन्स आं बुंनो सानो, बिथांमोन बायदि जोंनि समाजाव सिनियर इन्टेलेक्चुयेल दैदेनगिरि आरो सानैसो थाबावनायमोनब्ला, नाथाय जोंनि गेजेराव दासिमबो बिथांमोना दङ। बिथांमोननि आफादावनो गोबां इन्टेलेक्चुयेलफोर दङ, जोबोद मोजां मोजां बिथोन होयो। बिथांमोना दिनै जाथिनि थाखाय मेंनो रोङै दिनै नैबे बैसोआवबो बिथांमोना दिनै खामानि मावगासिनो दङ। बेनो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथावना आरो जों बिथांमोननिफ्राय गोबां सोलोंनांगौबो दङ। नंगौ, बिथांमोना समावहाय बिथांमोना सम आरो थासारिजों गोब्राब बाथ्रा बुंनांगौ जायो। जिहेतु बारंबार बुंसेयावबो जोंनो माखासे भुलखौ मावो। जिहेतु बिथांमोना समाजा जोंनि हारिनि गेजेराव मोनसे खौसेथि गेरेमसाया थाबाय थाथों होननानै बिथांमोना बे सेस्टाखौ दिनै गावसोरो आलो गोजोन जानो हासेयावबो दिनै मानि थाखाय सान्दुं अखा नेवसिगारनानै दिनै जोंनि थाखाय मावनांगौ बाध्य जादों। दा बुजिनो हाग्राफोरा बुजिसिगोन, जायफोरा गावखौनो निजेखौनो गोजौ सान्थौनि होननानै सानो, नोंथांमोना बे खोथाफोरखौ बुजिनो नाजा। जिहेतु बिथांमोना दिनै आंनि नोजोराव बिथांमोना भुल मावाखै, बिथांमोना स्पष्ट मेसेज जोंनो होगासिनो दङ, नाथाय जों बेखौ बुजिनो हायाखै। गोजोन्थों। नेक्स्ट भिडिअफ्राव लोगो मोनबावसिगोन आरो माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना आंखौ प्लिज कमेन्टनि गेजेरजोंहाय फोरमायहरनो हागोन।